मा जाहोब्ला गोजोन मारो हिन्जाव जाथिया मा होयोब्ला गोजोन मारो नारी जाथिया मोदायाबो मोनथिया बुहुदाबो मोनथिया हिन्जाव जाथिजों भगबानाबो देरहानो हाया नारी मुरि मुरि नारी मुरि। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' फेमिलि इउटुब चेनेलाव मोनसे फिन गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलावलाय नायनानै बुजिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा मोनसे मिउजिक भिडिअ गोदान फैनो थांगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअखौ जोंहा खनदों बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारिया दै लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय मा जाहोबा गोजोन मारो हिन्जाव जाथिया होननानै बुंनाय आरोना लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआ दा बावैनो फैनो थांगासिनो दङ, बारा गोबाव सम गैला। स' लोगोफोर, नोंथांमोननो आङो बे मिउजिक भिडिअखौ ससे क्लिप होना होनि, नोंथांमोना नायलांदो। मा जाहोब्ला गोजोन मारो हिन्जाव जाथिया मा होयोब्ला गोजोन मारो नारी जाथिया मोदायाबो मोनथिया बुहुदाबो मोनथिया हिन्जाव जाथिजों भगबानाबो देरहानो हाया नारी मुरि मुरि नारी मुरि नारी मुरि मुरि नारी मुरि। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बड' फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबाव। गोजोन्थों।